सोबनानै एन्जरा पइट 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 थांबाय फुरा खालास आरोना बेयो फुरा हाजार गिदिर एन्जरबाबो फाइनालि रेडि आं बानायनायखौ लादोंना माने बारा साइज जायासै आरोना बेयो बारा साइज जायासै बेखौ नोङो ओरै गोलावैनो ओरै बानायदोंना बेखौ नोङो ओरैथिंसो लांफिननांसिगोन एबार ओरै उल्था फदबदो आरोना माने अख्राय जानाय जानांगोन नैबाव हाबहोनांगोन आरोना बेखौ फदबनो नैबे बुस्थुखौ नैबाव हाबहोनो थाखाय बेखौ ओरैहाय ओरै खासिला फदबलाय ओरै नै ओमफ्राय बिदि फदबदोलाय आरोना फदबनानै बेखौ आरामसे बानायदो आरोना जा हायो जेनेबा बेथ' नै एसे गुरै नालाय बारा मोजां जाया गुरैया खिन्थु लहानिबा थ' गाइस फरायबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि सानसुथिर समाव नुजानाय गोनांथि खामानिनि मोनसे भिडिअ'आव बयबो बुंबाय थादों जे माने एन्जर फानखौ बोरै बानायो खलखौ बोरै बानायो माने लहानिखौ बोरै बानायो हाउ टु मेक माने सोंगासिनो आरोना बयबो स' आङो भिडिअ बानायनो हायाखैमोन आरोना दिनैहाय नोंथांमोननो लाबोबाय आरोना आङो नायलांदो जोबजासिम माबायदि बानायो आं बिसोरनो माने ओरैनो सिम्पलैनो खोन्थालांगासिनो आरोना इजि प्रसेसैनो स' नायलांबाय जाबाय आरोना चलो लाबाय बेस'नानै गारमोनलै सानखौ So, guys, माने नैबायदिखौ बारि बानायो होनदों ना बे जाहैबाय लहानि खल आरोना बिराद टाइट जायो आरोना बे जाहैबाय कारेन्ट पस्टनि नायनो हागोन नै बे मोनसे माने रुं वाइट भाई लोग इंतजार करो अच्छे काम के लिए देर करना भी अच्छा है नहीं बिदि आरोना स' माने एन्जरा नैखौ गाख्लायबानो बे बुस्थुआ नैबे गेवनानै डाइरेक्ट माबानानै डाइरेक्ट नैबे बुजाबगोन आरोना गाहायाव स' नायनो हागोन नै सिम्पलि नोंसिनो मेना जाहैबाय बेखौ बानायखांनायनि उनाव नैबेखौ नांगोन दुरुंखौ नांगोन ओमफ्राय नैबे सुख्लि बानायनांगोन आरोना थागथिग नैबे खथाया नोंना बेसेबां गोलाव गुवार बेखौ आं सुनानै देखायनो हानाय नंला बिसोर नायनांगोन ओमफ्राय बेखौ बानायदो आरोना जाय जाय रोंनाया रोंखाबाय जाय रोङैफोरनि थाखायसो बानायदो आरोना सोबनानै एन्जरा पइट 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 थांबाय फुरा खालास आरोना बेयो फुरा हाजार गिदिर एन्जरबाबो थाखागोन बेयाव फुरा गलानि एकदमबारे गवा आरोना बेयो फुरा गोरा जायो गाइस मख'दो दा बेखौ बोरै बोरै बानाया नै नैबे जाहैबाय बे मोनसे रड गोलाव आरोना जेनाखि नैबे गोलाव आरोना बे गोलाव दा बे गोलावखौ माने बे गोलाव नालाय नैबेखौ नै बेखौ ओरै माने मोनसे थंग्रोदो सापस नैबे ओरै थागथिग एसे जखानि नों बेसे गिदिर बानायगोन खलखौ बेखौ साइज नायनानै आरो एसे फिसा फिसाबा बांसिन खरासिन जायो आरोना माने खबा गोरासिन जायो एसे फिसा बानायोबा बेखौ ओरै फिदिंबोदो आरोना माने बेखौ नैबे कारेन्ट पस्टनिखौ खिन्थु सावस्रोनांगोनसोलै नोङो सावनानैसो बानायनांगोन खिन्थु बेखौ हाया आरोना नैबे जाहैबाय साथाथिं नोंसिनो ओरैनो सिम्पोल देखायनो होननानै आं बेखौ एसे गुरैखौनो बानायदों आरोना बेखौ सावनाङा आरोना ओमफ्राय नैबे लहानिखौबा कारेन्ट पस्टनिखौबा एसे सावनांगोन आरोना बेखौ सावनाङानिखौ नै आं फेदेरनो हाखायो आरोना जास्ट ओरै फेदेरना लादो माने कारेन्ट पस्टनिबा देनांगोनसो खिन्थु नोंसोरो हानाय नङा आंबो देनोसै एसे बेखौ गोरा जाबाय स' नैबे जाबायना बे जाबाय नोङो ओरै गोलावैनो ओरै बानायदोंना बेखौ नोङो ओरैथिंसो लांफिननांसिगोन एबार ओरै उल्था फदबदो आरोना माने अख्राय जानाय जानांगोन नैबाव हाबहोनांगोन आरोना बेखौ फदबनो नैबे बुस्थुखौ नैबाव हाबहोनो थाखाय स' बेखौ ओरैहाय ओरै खासिला फदबलाय ओरै नै ओमफ्राय बिदि फदबदोलाय आरोना फदबनानै बेखौ आरामसे बानायदो आरोना जा हायो जेनेबा बेथ' नै एसे गुरै नालाय बारा मोजां जाया गुरैया खिन्थु लहानिबा नैबेखौ फुरा सावनांगोन आरोना एसेबाव सावथारनांगोन नोङो हानाय नङा आखाइजों फदबनो आरोना देनांगोन बा सावनांगोन आरोना सावनानै देनांगोन मोजाङै एसे फोर लादो ओमफ्राय ओरै जाबाय नालाय बे नैबे खबा जाहैबाय नैबे आरोना नोंनि मेन खबा नैबे गोरा जानांगोन होनबासो नोंनिया खला गोरा जागोन लाखिनो हागोन आरोना एन्जरफोरखौ स' बेफोरबायदि जइनबो थानो नाङा स्लिम स्लिम जानांगौ खिन्थु आं नोंसिनो मारै बानायो बेखौसो देखायदों नालाय बिदि जाबाय नै बेजों मोनसे बेजों हाबगोन आरोना नै बुस्थुआ ओरै हाबहैनांगोन ना ओरै सिदा बानायनांगोन आरोना नोङो ओमफ्राय बेखौ आरामसे फदबदो मोजांनो ओरै बेफोरबायदि आरोना नै जाबायबो ना बेबो गोराया खिन्थु बेबो लाखिनो हायो बिनिबो दं आरो दंनाया माने बियो
जाबाय नालाय नैबे साथानि सिगांनि माराम जानाय जयेन दंना बे बारा मोजां जायासै आरोना जयेन गोनांखाय बिसोरनो जास्ट देखायनो होननानैसो आं बानायदों आरोना माने गावबागाव आखाइ बेबो आंनिखौ नायनानै बांसिन मोजां बानायनो रोंनो हागौ सोरबा सासेया नों गावबागावनि आखाइसै आरोना बेयो जाबाय नै एबारावहाय बे जाबायना कल सिस्टेम ओमफ्राय नों बेसेबां गोलावसिन बानायनो ओरैबायदिबो फद'नो हाबाय नै ओमफ्राय नों नाङैफोरखौ नोंखौ दानस'ना गारदो बास आं देसनसै र' बेखौ मानो नांगौ बेखौ गोलावद्राय नाङा नालाय बेखौ देस'ना गारबाय आरोना आलास नै कल जाबायबो नै इजि आरोना बांद्राय एथ'बां मानि गोरा नङा स' बेनि थाखाय दुरुं नांगोन र' दुरुं लायगोरनि आरोना गासिमोन बानायनानै आंनो नोंसोर आं दा बानायनायखौ सानानै देखायथारसै आरोना आंनि खर'खौ नुगोन नुला मिथिलाङो बोरै जाखो नैलै नै आं दुरुं लाबोबाय आरोना अब्ला नोङो नैबेखौ माने बिदि दोनबा जाया आरोना बेखौ खाबथाथारनांगोन होमबासो मोजां जागोन बेखौ खाबथानोसै आरोना बोरसिबान होदो बोरसिबानखौ मिथिगोन ओइ सैमा उद्दु गोन्दा गोन्दिजोब आरोना दंजोबो दा देखायगोन र' बेखौ माने ओरै खोनानै बोरसिबान बानायनांगोन आरोना बोरसिबानखौ मिथिना मिथिया बांगाल बान बोरसिबान खानायाबो अनेक रोखोम दं आरोना नै साइड जाबाय बे देन केयार अके देन नांगौखिनिखौ आं खानानै लानोसै आरोना बेनिफ्राय बेखौ हास'दो आरोना माने सोरबा केमेरा हमग्रा थाबा मोजां जागौमोन जानाया बांसिन मोजां थख' थख' देखायनो हागौमोन आङो नै जाबाय अलरेडि कला ओमफ्राय आं ओरै सोबाय नै बिदि जाबायना आरोना नै देन्जार गावबायबो बेनि थाखाय सुथलि बानायना देखायनोसै आं मोनसे सुथलि सुथलि आरोना नैबे बांद्राय गिदिर बानायना साइज बरिया फिसा फिसा बानायनांगौ आरोना नैबायदि सैदो बानायनाय लोगोसे इन्ट्रेस्टबो थानांगोन आरोना नों गोसोआ होनलायबो होमबा ख'ला जागोन ओरै जादों आरोना सासे मानसिया ओरै होदो आरोना बेखौ मोसौ खुन्थिया बायदि बानायना लानांगौ एसे खामानि मावग्राखा नङाबा स्मुथ जानाय नङा आरोना खामानिया आरोना udah khas malah sana ini udah kan takai jadi tapi nah guys laura kan udah stafan buzinan puja yang selar nah anak bisa kurnia buzi kagak nan buja nih udah bula wih jambah jadi puja di mana darna bang dah durung kancing step sini time layu bebu time layan mau layar nah time kok bukan yang nih mazang thai kanan mana kanan apa nih baik kok mau banget deh dari sih mas thằng kenal lah ini besi steel ya ini orang Thai bawa aja jadi lebih gon hunu mana jatuh dengan na si suka lada yang lebih kau hasil dengan nabi kok babi sih teman ini sih saja boleh kemarin aku lebih bisa sih sana menjauh sih sampai kan ini sih kayaknya namanya kol masih panen besi nih ya tiar हो गया ओमफ्राय दा बियो एसे गोलाव नालाय बेखौ हास'नोसै आरो ये रहा ऐसा हो गया इतना बानायबाय थाग्राना जोङो ओरैबायदि स्पिड जायो आरोना खामानिया फाइनालि रेडि आं बानायनायखौ लादोंना माने बारा साइज जायासै आरोना बियो बारा साइज जायासै नैबे आसिखौ सोनोसै नामा आसि सोबाय खिन्थु दै नांफ्लांबाय सापस नैबे एन्जर साननानै ला सैमा होनायसै नामा बे जेरैखिजाया बेखौ एसे नैबेजों एसे गेरेयाव सादो आरो बेखौ बबेजों खारबाय थायो बेजों हाबखागोन हाबखागोन ओरैबायदि डाइरेक्ट आदसा गलाबो बेमार रिमोनग्राना बेखौनो हागौ आरोना एन्जरा खिन्थु गवा ओमफ्राय नांबायबो आरोना एन्जरा बासायलालै नैबे जाहैबाय बेहा ओरैबायदि स्ट्रं बे लहाया गोरा आरोना कारेन्ट पस्टआवल' मोनो बेखौ आदैमोन कारेन्ट पस्ट खुन्थियाव सोरनिबा फुराना बायनाय मानाय कारेन्ट पस्ट दंबा देखुदो बिनि रडखौ बरनदो नों बेसेबां गिदिर बानायनो बेसेबां बानायो नों फार्स्टआवथ' नों फिसा बानायनो हानाय नङा आरोना नोङो फिसा बानायनो बांद्राय स्मुथ जानाय नङा नों फार्स्टआव गिदिरखौनो बानायग्रो एसेबाबो
Ini unaवहाय nang आइडिया मोनलांदोंबा नों फिसा एसे फिसासिन बानायनो हागोन आरोना खना खनला सोब्रा बबा मानसिफोर नुयि जायगायावबो सानो हायो आरोना बे बुस्थुखौ दा नों औवाफोरनिखौथ' नोङो बिराद गोजौ जायोना बे लांदां सालाबायनाय जोंना खिन्थु जोंनि सानायखौ रावबो नुवा आरोना जों बे मानसि थाबायग्रा सेरावनो साबोनो हागौ खिन्थु रावबो नुनाय नङा जोंनिखौ बेखौ आरोना जोंना माने होनबा फिसा जाखायो नालाय डाइरेक्ट सौदो सिङाव सोनो बेखौनो रावबो नुवा आरोना सिङाव सोनानै दोनदो ओरै ओमफ्राय बेथ' बिदिनो ना सोरनाबा ओरै माबा सिफिं बायदि बानायलायो खिन्थु बिदिया बांद्राय मोजां जाया आरोना आं मोजां मोना बिदिखौ खिन्थु नै आं देखायनोसै आरोना माबायदि सायो औवा नांगोन खिन्थु औवा नोङो औवायालाय बयनावबो थाखायोना लायबो आरोना सागोन गना नैबिदिबो जायो गोसोबायदि सानो हायो जोंथ' जेनेबा एसे देखायदां ओरैनो सानायाव गोनो गोथो जानो हागौ ना बोरै दोनगोन बोरै मागोन देरियाव साना फारना लादो नैबिदिनो सिनखावदो आरो मोनसे सिनखावदो जाबायना नांगौखिनि आरो ओमफ्राय नैखौ ओरै दोना लादो जेनेबा सापस आङो मबाइल हमथारसै आरो सापस ओरै आरोना बियो जेनेबा नैबे देरा सापस बे देरा एसे गुवार आरोना ओमफ्राय बेयाव सागोन नोङो खथायाव आरोना बेसे खथायाव बेयाव दोदो ओरै इदसाला हाग्रा सिङावसो खिन्थु सानो रोंनांगोन नों स्मुथनो आरामनो स' बेबायदि सानानै दोनदो आरोना देरायावहाय माने नैबे देरा आरोना बे जराया देरा ओरै ओरैबो देरा गेजेराव साबाय एन्जरा बेजों थांबाय आरोना जाना एन्जरा बेनिफ्राय एन्जरा नैबेनिफ्राय थांबाय ओरै जायै मोनामसुलायगोन बेखौ एसे मोनामसुलाय ओरै मानखोलांबाय डाइरेक्ट मानखोबाथाय ओरै गाख्लायबायना बेखौ नैबे बुस्थुआ नैबे सुंथानाय नालाय बेखौ ओरै गाख्लायबाथाय थुल गबाय नैबे सुथलिया बेखौ डाइरेक्ट खालास बे जिन्दा लास बेयावनो खुनु लान्जायाव नांबाबो थागोन आरोना बे डेन्जार पावार बे बुस्थुआ लान्जायाव नांबाबो थागोन बियो ओरैबायदि गोरा जायो कारेन्ट पस्टनि लहाया लान्जायाव नांबाबो थागोन बियो मोजां जुदि लान्जायाव नाङो एसे गुदिहाङाव बे थाखागोन बेजों गलाय नङासो मोनगोन मेरला लान्जायाव नांनाय जों मेरला मोनो आरोना नेवलायाथ' लान्जायावल' नाङो बांसिन ओरैबायदि स्पिड खारो नेवलाया लान्जायाव नांनोनो सानसेनो थाबावा बांसिनानो लान्जायाव नाङो आरोना नेवलाया गोदोनाफ्रावबो नाङो नांनाया बेबायदि आरोना आदैमोन एसे बानायनानै नायदो माबायदि आयौ मारै जालाजोबखो नोंसोरलाय गेमस्रि भुमिका सनामिका लथास्रि नैबे जाहैबाय लावदुम लावदुमा बेलाय गासिबो दामब्रिजोब ओमफ्राय बेबो दामब्रि नैबेल' दामब्रा नैबेलाय ओमफ्राय मेन हेडआ स' गाइस नुबायना बारा मोजां देखायनो हायासै आदैमोन माने केमेरामेनबो गैया नालाय हारसिङै होनाय जादोंना जायाखै मिथिया आं सिगांनि केमेराजोंबो बानायनो बायो बेगनिजों साबसिन जायो आरोना क्वालिटियाबो ओमफ्राय माने बहायनानै दोनबाय ओमफ्राय आं खिथुआव ओरै थाफैबायना नुलाना मारै जाखो आङो माने जा हागौ देखायबाय आरोना माने बानायदो नाजानायदो लहा मोनसे गोलाव लादो फार्स्टआवनो कारेन्ट पस्टनिया साबसिन जायो ओमफ्राय बेखौ आरामनो जखानि नों बेसेबां गिदिर बानायनो माने हास'गोरलाबायनो नाङा आरोना नों ओरै गुदिनिफ्राय बानायबोनानै ओरै लास्टआव आग्लायफैबा गारनो हायो आरोना माने ओरै फारसेथिं ओरै गोलाव नालाय ओरै थुनग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव ओरै थुनब्रोदोलाय बिनि उनाव बेखौ आराम ओरै फदबदो आरोना ओमफ्राय बे बुस्थुखौनो बे गुदुं ओरै मोनै बानायनायाव सोनांगौ आरोना मानो होनबा बे नैबे मोननै फदबनाया माने हमथाग्रा आरोना बे बुस्थुखौ जाबाय होनबा ना आदैमोन रोंग्राया रोंखाबाय आरो रोंग्राफ्राथ' रोंग्राखा मालाय बानायग्राखा बिसोरनि थाखाय नङा आरोना गोरोंनि थाखायसो बानायदों बेखौ हले गोसोआव लाखादो आरोना होमबाबा रोङैफोरनि थाखायसो बानायदों आङो खिन्थु जाय रोंखायो बिसोरनि थाखाय आं बानायाखै आरोना बेखौ स' सादो मल जादो आरोना इन्जय आदैमोन आंनो ओमफ्राय जाय बानायनानै सानानै मोनजादों आंनो भिडिअ बानायनानै हरथारनांगोन जेरैखि जाया मेसेन्जारबाबो माबाबो हरनांगोन आरोना आदैमोन लिंकफोरखौ आं कमेन्टफ्राव शेयार खालामहरबानो जाबाय आरोना इउटुबावबाबो जाय सादों फेसबुक आपल'ड होदो ओमफ्राय बिनि लिंकखौ आंनो फाथायहरदो आदैमोन अके बाय see you next video again